खुलुमबाय। बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय गासैबो रायजो राजानिसिम आङो माखासे मावखांनाय आरो मावनो लानाय हाबाफारिनि सायाव फोरमायनो सानदों। थांनाय 15 डिसेम्बराव समायखिरा लानायनि उनाव बिटिआर गभर्नमेन्टनि खामानिया एफा एफायै जागायदों, नाथाय जानुवारि मासनिफ्राय जोङो माखासे खामानिखौ आखायाव लादों। आरो बेखिनि समाव गिबियावनो जोङो थांनाय 17 बोसोर बिटिसि गभर्नमेन्ट सामलायनायाव जिफोर डिपार्टमेन्टफ्राव माखासे जेंनाफोर जानानै दङमोन, बे जेंनाखौ बोस्रांनो थाखाय नाजानाय जादों। आरो बे जेंनाफोरखौ बोस्रांनो थांनायावनो जोङो मोननो हादों, थांनाय गभर्नमेन्टआ 2300 कर'रनिख्रुइ बांसिन रांखौ बिथांमोना लाइबिलिटिस एबा दाहार खालामनानै गालांदों। बे खामानिफोरखौ मोजाङै मावफुङाखै। बिनि गेजेराव बांसिनानो पिडब्लिउडिआव 900 कौटिनिख्रुइ बांसिन रांखौ बिथांमोना दाहार एबा लाइबिलिटिस खालामनानै गालांदों। बिनि उनाव सिडि फान्ड, जायखौ आगोलनि चिफा नायोमोन, बे चिफ डिसक्रिसनारि फान्ड होननानै बानायदोंमोन, बेवहायबो 400 कौटिनिख्रुइ बारा रांखौ बिथांमोना दाहार खालामनानै गालांदों। दा बिनि अनगायै मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव जाय डिपार्टमेन्टफ्रा बारा सुबुंनि गोनांथि नङा, बेफोर डिपार्टमेन्टआवबो 40 कौटि, 50 कौटि, 100 कौटि गाहाम रां दाहार खालामनानै गालांदों। दा बेयो जोबोद मोनसे जेंना जादों बिटिआर गभर्नमेन्टखौ सामलायनायाव। दा कर'ना भाइरासनि उनाव गासैबो थासारिया सोलायदों। दा बेखिनि समाव जोङो गभर्नमेन्ट दाजेननायनि उननिफ्रायनो माखासे खामानिखौ आखायाव लादों आरो गिबिसिन खामानि मावदों जोङो अनलाइन जि ग्रिभेन्सेस पर्टेल मोनसे खुलिदों, जेराव मानसिफ्रा, रायजो राजाफ्रा फन खालामनानै बिथांमोननि जेंनाफोरखौ फोरमायनो हायो। आरो दासिम जोंनियाव बेबायदि हाजार हाजार जेंनाफोर टेलिफननि गेजेरजों जोंनिसिम फैनो हादों आरो बे जेंनाफोरखौ मोनफा मोनफा जोङो नायबिजिरनो आखायाव लादों। बिनि गेजेराव दङ पिएमवाइनि न'आ सोरनियाबा हाफ डान जानानै दङ, सोरबा जब कार्ड मोनदों नाथाय जेबो खामानि मोनाखै, सोरबा रेसन कार्ड मोनाखै। बेबायदि गोबां जेंनाफ्रा बिथांमोननियाव ज' जानानै दङ आरो बेखौ लानानै बिथांमोना जोंनो फोरमायहरदों आरो जोङो मोनफा मोनफायै मावनायनि थाखाय जों आखायाव लादों। आरो रायजो राजाफोरखौ आं खावलायदों, बिथांमोना जोंनो बेबायदि जेंनाफोरखौ फोरमायहरबाय थायोब्ला मोजां जागोन। फरायसालिफोर जि प्रभिन्सियेलाइज खालामनायनि खोथा दङमोन, बेखौ लानानै आसाम सरकारनि लोगोसे बिटिआर गभर्नमेन्टआवबो जोङो 2160 जोंनि माखासे टिचार्सफोरखौ रेगुलाराइज खालामनायनि थाखाय जोङो खामानिखौ आखायाव लादों, मावफुंनाय जादों। आरो अलरेडि माखासे भेन्सार स्कुलनि टिचार्सफोरनो बे एपइन्टमेन्टखौबो राननानै होनाय जाबाय। हा पाट्टानि खोथा, गुबुन हारिफोरजों लोगोसे जोंनि हारियाबो गोबां हा गैजायै सुबुं दङ आरो हा गैजायै सुबुंनि अनजिमाया बांनायनिफ्राय बांदों, जायफोर न'खरफ्रा दिनै हा गैजायैनि थाखाय गभर्नमेन्टनि खुनु फेसिलिटि मोना। आरो बिथांमोनखौ जोङो नैबे समावनो एफा एफा हा होनानै जोङो बिथांमोनखौ जुदि मोजाङै थांना थानायनि राहाखौ खालामनानै होनो हायाब्ला बिथांमोना इयुना जोबोद खोमसि जागोन। दा बेनिखायनो थांनाय मासाव जोङो 5744 न'खरनो जोङो हानि पाट्टा होदों। बिनि गेजेराव जोंनि माहारिनि सुबुङानो बांसिन। आरो नैबे बोहैथि मासावबो जोङो 11,000सोखौ होनो नाजादों। आरो बिनि अनगायै जोङो दायो गभर्नमेन्टनिफ्राय फरेस्ट ओनसोलाव जिखिना रायजो जानाय, थांनाय गोबाव सम हा पाट्टा मोनाखै, हानि खुनु लेखा मोनाखै, बिथांमोनखौ जोङो स्क्रुटिनि खालामदों आरो बिथांमोनखौ फ्रेस फरमेट मोनसे होनानै बिथांमोनखौ थाबैनो एप्लाइ खालामहोनानै जोङो पारमानेन्टलि बिथांमोननि हानि जेंनाखौ सलुसन खालामनो थाखाय आखायाव लादों। आसाम गभर्नमेन्टनिफ्राय गुडविल मिसन मोनसे मोनदोंमोन जोङो आरो बे गुडविल मिसनाव 700 किल'मिटार लामा गोदान बानायनाय आरो फाहामनाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। बिनि टेन्डार होनाय बायदिसिनाफ्रा जोबजोब्बाय। दा थाबैनो बे गामि गामि थांनानै गुसुं गुसुं लामा एबा माखासे गोलाव गोलाव लामा, गामि ओनसोलनि लामाफोरखौ थाबैनो लुफुंनो थाखाय एबा मोजाङै बानायफिननो थाखाय सरकारनिफ्राय बिथोन होनाय जादों। क'क्राझार टाउनखौ गोबां समनिफ्रायनो क'क्राझार होननानै बुङोब्ला, बड'लेण्ड होननानै बुङोब्ला मानसिफोरा मोनसे भायलेन्सनि जायगा, असान्तिनि जायगा होननानै सानोमोन। दा गोदान गभर्नमेन्ट फैनायनि उनाव, मोनसे सान्ति गोजोननि एकर्ड जानायनि उनाव नैबे समाव जोङो क'क्राझारखौ जोङो मोनसे पिस सिटि हिसाबै, गोजोननि मोनसे जायगा हिसाबै जोङो पिस सिटि होननानै फोसावदों, गोजोननि मोनसे टाउन होननानै। आरो बे मेसेजजोंनो। जोङो क'क्राझारजों लोगोसे सारा बड'लेण्डखौ मोनसे पिस एरिया हिसाबै जों गायसननो थाखाय आखायाव लादों। एनडिएफबिनि एकर्डनि गेजेरजों रिहेबिलिटेसना जालांबाय, नाथाय माखासे बेवहाय दंबावो। सेकेन्ड फेजनि थाखाय गभर्नमेन्टआ खामानि मावबाय थादों आरो थाबैनो सेकेन्ड फेज जि एनडिएफबिनि रिहेबिलिटेसन, बेखौ गभर्नमेन्टनिफ्राय मोनगोन। जोङो बेखौ गभर्नमेन्टजों कन्टेक्ट खालामबाय थानायाव, रायलायबाय थानायाव मिथिनो मोनदों। आरो जिखिनि जोंहा मार्टियारनि खोथा दङमोन, बे मार्टियारफोरनो अलरेडि माखासेनो 5 लाखै रां होनाय जादों। नाथाय माखासे मार्टियारनि लिस्टफोरखौ सर्टिं खालामबाय थानायाव एसे गोबाव जानायलाय गोबां जोंहा मार्टियार न'खरफ्रा दिनैसिम जेरैबायदि मोननांगौ बेबायदि मोनजोबनो हायाखै। दा बेखौ थाबैनो मोनफुंनो हानायनि थाखाय जोङो खामानि मावबाय थादों। आरो बेजों लोगोसे बड'लेण्ड सोमावसारनायाव भलेन्टार फर्सनिफ्राय लानानै, बिएलटिनिफ्राय लानानै, एनडिएफबिनिफ्राय लानानै गोबां जोंनि माखासे मावथि बिबानगिरि दैदेनगिरिफ्रा दिनै अनसुंथाइ मोनैनि जाहोनाव गोबां खस्थ' जादों संसार सालायनायाव। दा बिनिखायनो बिथांमोननि थाखायबो मोजां मोनसे पेकेज एबा मोजां मोनसे लामा बर'ननो थाखाय जोङो आखायाव लादों आरो बेखौबो गभर्नमेन्टजों रायलायबाय थादों। थाबैनो बेखौ मावफुंनो थाखाय जोङो आखायाव लादों। मानगोनां रायजोफोर, बिटिआर जि एकर्ड डे, बेखौ जों फालिखांबाय। आरो बे एकर्ड डे फालिनायावनो माखासे भारतनि न'खर मन्त्रि बिथां अमित शाहया माखासे मानि प्रजेक्टखौ बेयाव बेखेवलांदों। बिनि गेजेराव दङ तामुलपुरनि मेडिकेल कलेज, बाथौ हारिमाफुरि, बड'लेण्ड इन्स्टिटिउट अफ रुरेल development Gossaigaon, polytechnic आरो भकेसनेल इन्स्टिटिउट चिरां, बाक्सा, अदालगुरि आरो क'क्राझाराव मोनब्रै, खेराइसालि सेन्टार मोनसे फेसाव बेखेवदों। आरो बेजों लोगोसे गरखा भबनखौबो बिथाङा बेखेवलांफादों। दा बेखिनि समाव गोबां खामानिखौ आखायाव लादों आरो माखासेखौ मावफुंबाय। नैबे मासनि गेजेरावनो मोनब्रै जिल्लायाव पलिटेकनिकनि अन्थाइ खाम्फा गायसननाय जागोन आरो पलिटेकनिकनि जि मोनसे फान्ड मोनफुंनांगौ, बेखौ एनइसिनो अलरेडि जोङो प्रजेक्टखौ साबमिट खालामबाय। आरो बे प्रजेक्टआ गभर्नमेन्ट अफ इण्डियानि एनइसिनि प्रजेक्टनि गेजेरजों बियो जाफुंगोन। दा बेनिखायनो गुबुन गुबुन जिखिनि इनस्टिटिउट दङ, बेखौबो जोङो गभर्नमेन्ट अफ इण्डियानो अलरेडि फाथायहरबाय आरो बियो थाबैनो लुफुंजागोन होननानै आङो मिजिंथिदों। मानगोनां रायजोफोर, नैबे समाव जों बेखौनो हास्थायदों कि गोलाव सम जोंबो सोमावसारनायाव बाहागो लाबोबाय, हारिनि मानसिफ्रा सोमावसारनायाव बाहागो लाबोबाय। नैबे समाव गोबां मानसिफोरखौ एसे आनरेस्ट जानाय बायदि नुदों। दा बेवहाय जेबो आनरेस्ट जानांगौ गैया। सिस्टेमखौ जोङो थिग खालामनानै लाग्रोनो हायोब्ला गासैबो खामानिया थिग जागोन। आरो थांनाय समाव सिस्टेमखौ मोजाङै खालामैनि थाखायनो जेरैबायदि जोंहा अनसुंथाइफोर मोननांगौ, गोरिब गुन्द्राफ्रा जौगानायनि खामानि जेरैबायदि मावफुंनो हानांगौ, बेफोरखौ मावफुंनो हायाखै। जों गभर्नमेन्टआ माखासे गोरिब गुन्द्राफोर, रायजो राजाफोरनि थाखाय लानाय स्किमखौ लानानै आङो गाबोनो रायजो राजाफोरनो फोरमायगोन। दा दिनै गुबैयै जोङो मेजर मेजर एकर्डजों रिलेटेड जिखिनि खामानि, बेखौ नोंथांमोननो फोरमायनाय जादों। एनडिएफबिनि केस उइद्रयेलखौ लानानै गभर्नमेन्टजों फ्रिकुवेन्ट डिसकासन खालामबाय थानाय जादों आरो जोङो थाबैनो बे एनडिएफबिनि केस उइद्रयेलनि जि बाथ्रा, बेखौ लानानै गभर्नमेन्टजों जिरायबावगोन। गंब्रै स्पेसियेल कर्ट गायसननायनि खोथामोन, दा बेखौ लानानै हाइकर्टजों सावरायबाय थानाय जादोंबाबो हाइकर्टनिफ्राय दासिमबो बिथांमोना बिनि एप्रुभेलखौ हराखै। आरो बिनि थाखायनो जोङो गभर्नमेन्टखौ फ्रिकुवेन्टलि नारसिनदों आरो बेखौ थाबैनो बे हाइकर्टआ बेखौ जुदि होयोब्ला थाबैनो स्पेसियेल कर्टखौ गायसननांगौ। आरो बा माखासे नन हाइनेस जि क्राइम दङ, बेखौ रिजल्भ खालामनायनि थाखायबो खामानि मावनो थाखाय जोङो गभर्नमेन्टखौ नारसिनदों। दा बेनिखायनो एकर्ड इमप्लिमेन्टजों लोगोसे मोनसे गोजोननि थासारि लाबोनो थाखाय नाजाबाय थानाय जादों आरो रायजो राजानि अननायाव जोङो बेफोरखौ गासैखौबो थाबैनो मावफुंनो हागोन होननानै आं मिजिंथिदों। गोजोन्थों।